propose खालामाखै आंलाय नोंखौ सना आंलाय नोंखौ सना डाइरेक्ट सो वाट्सएपआव I love you बुंदों सना डाइरेक्ट सो वाट्सएपआव I love you बुंदों गलाप बिबार होना propose खालामाखै थास' बिबार होना propose खालामाखै गोसोजों जेबो जालालै सना फागुननि थिननायावसो बैसागनि जावलिया बारजों गोसोखौ हमथाहायैयाव नोंखौ गावनि खालामनो सना नोंखौ जिउनि खालामनो हमथानोथ' आंहा गोसोआव डिसप्ले गैला सना बुरखायनोबो आंहा गोसोआ जाम्बा नंला गलाप बिबार होना propose खालामाखै थास' बिबार होना propose खालामाखै गोसोआथ' सानखाबाय बैसागावनो जुलि लानो सना गोरबोआबो सिमां नुबाय नोंजोंनो संसार जानायनि रुजु रुमु संसार जाना सानैजों बे जिउखौ बारहोलांगोन सना जेंनानि गेजेरावबो सानैजों संसार जालांगोन सना जेंनानि गेजेरावबो सानैजों सौसिलांगोन गलाप बिबार होना propose खालामाखै थास' बिबार होना propose खालामाखै आंलाय नोंखौ सना आंलाय नोंखौ सना डाइरेक्ट सो वाट्सएपआव I love you वाट्सएपआव I love you बुंदों गलाप बिबार होना propose खालामाखै थास' बिबार होना propose खालामाखै